गिबियावनो राशिखौ फरायनायनि सिगां नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय जायोदि मैयानि भिडिअ' लाबोयैनि जाहोना कारेन्ट गैयैनि थाखायनो आं भिडिअ'खौ लाबोनो हायाखैमोन लोगोफोर। दिनैनिफ्राय नोंथांमोनहा जेबो जुदि प्रब्लेम जायाब्लानो रेगुलारलि भिडिअ' मोनलांबाय थागोन। खुलुमबाय। दिनै 12 एप्रिल 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। हरखाब खरसा जानो हागौ। रां दोनथुमनाया गोनांथार। हरखाबै मोनसे गोजाम डकुमेन्टनि गोनांथि जानो हागौ। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। वृष राशि। सना रुफाजों सोमोन्दो थानाय फालांगियाव मुलाम्फानि नेरसोन। जायखिजाया थालांनाय खामानिखौ सानजौफुनि उनाव मावफुंनो हागोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मिथुन राशि। साख्रिजों सोमोन्दो थानाय आयनि गोदान फुंखाफोरा गेवनो हागौ। मोनसे गोजाम समायखिराखौ लाखिनांगौ। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कर्कट राशि। न'आव माबा मोनसे गोदान दाजाबदेरनाया बेसेन गोसा जानो हागौ। नोंथाङा मोनसे गोजाम सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। सिंह राशि। बेयो धोन ज' जानायनि सम, नाथाय हाखु दाखु थिरांथा दाला। मोनसे आबुं जायै लुबैनाया जाफुंसार जानो हागौ। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। कन्या राशि। होबथानाय रां मोननायनि जाथना दं, नाथाय सांग्राङै रां थिसन। सानजौफुआव हरखाबै मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। तुला राशि। बेंक हाबाफोराव सांग्रां जा। डिजिटेल थगायनायनिफ्राय गोजानाव था। गोमानाय कन्टेक्टआ फिन फोनांजाबनो हागौ। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि। सासे लोगोआ रांनि सोमोन्दै हेफाजाब बिनो हागौ। साननानै थिरांथाफोर ला। हरखाबै दावबायनायनि जग्गाया महर लागासिनो दं। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। धनु राशि। अनलाइन शपिंआव गोसोआ दोरोदनो हागौ। बाजेटनि सायाव नोजोर लाखिनो हागौ। गोमानाय बेसादफोरखौ मोननो हागौ। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मकर राशि। सोरबा लोगो एबा लोगोआरिनिफ्राय राङारि मुलाम्फानि जाथना दं। गोजाम दाहारखौ सुख'नायनि मोनसे मोजां खाबु फैगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। कुम्भ राशि। खरसाखौ दबथायनानैसो आद्रा थानायखौ मोननो हागोन। बेलासि समसिम गोसोआ सिरि आरो खुसि थागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मीन राशि। राङारि थासारिया सरासनस्रा, नाथाय गोजाम रां थिसननाया मुलाम्फा होनाय नङा। सासे गोजाम लोगोजों सानस्लाबै लोगो हमलायनाया जाथना। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।